जोनोमगिरि बिमाया गावनि फिसा जलिल चन्द्र ब्रह्मखौ फैफिनगोननि आसाजों फटकखौ आखायाव लाना नेनानै दं। बेंगलराव खामानि मावनो थांनाया 10 बोसोर जाबाय, दिनैसिम न' फारसे गिदिंनानै फैफिनाखै। सावगारियाव नुनाय आंनि फिसालाखौ नुयोब्ला खौरां हरनो थाखाय खावलायहरदों जोनोमगिरि बिमाया। जलिल चन्द्र ब्रह्मआ गावनि आंगो अनजालि बिसिनि ब्रा ब्रा नारसिननायाव बेंगलराव खामानि मावनो थांनो गोनां जादोंमोन। चिरां जिल्ला औगुरि ओनसोलनि सा औगुरि गामियाव रायजो जोबनाय रुंसारि जयचरण ब्रह्म, बिनिनो अनजालि बिसि प्रमिला ब्रह्मनि असे फिसाज्ला आरो रनिमा ब्रह्मनि अनजालु फिसाइ जलिल चन्द्र ब्रह्मआ थांनाय 2012 मायथाइ एबा 10 बोसोरनिफ्रायनो गोमानानै दं। जलिलनि असे बिमानि खोन्थानाय बादिब्ला जलिल चन्द्र ब्रह्मआ गावनि आंगो अनजालि बिसिनि ब्रा ब्रा नारसिननायाव खोला भारतनि बेंगलर रायजोआव रां खामायनो थिनहरो। नाथाय बेंगलराव सहैखांनायनि दानसेनि उनावनो नखरनि मानिबा जाहोनाव न' फारसे गिदिंबोफिननो रेल एबा ट्रेनाव गाखोबाय होनना जानबुंनि गेजेरजों न'आव खोन्थाहरो। मख'नो गोनांदि न' फारसे गिदिंबोफिननो होनना रेल गाखोबाय होनना जानबुंनि गेजेरजों न'आव खोन्थाहरखांनायनि 10 बोसोरनि उनावबो गावनि आंगो न'आव सफैयैया जलिलनि बिमानि गोसोआव माबा मोनसे साननाय एबा थारैनो गोसोआव दाहा लाबोदों। लोगोसे बिथांजोआ गावनि 10 बोसोरनिफ्रायनो गोमानानै थानाय अनजालु फिसालाखौ जेरावखि जाया लोगो मोना मानो गाहायाव होनाय जानबुं नम्बराव खौरां हरना दैथायहरनो रायजो राजानिसिम खर' गंग्लायै गाबै गाबै खावलायहरदों। फिसाखौ फिसाया थांनो गोसो गैयामोन। फिसाया जबरदस्ति थांबाय, हिनजावनि खोथा लानानै थांनांबाय गाबगु खुगु। थांनो गोसो गैथारैखौ हिनजावानो थंहरथाबनाय जाबाय। गाबै गाबै थांलाय फैलाय जायो फिसाया। अबाव थांनो थिनदोंमोन? बे बेंगालराव थांनो थिनबाय हिनजावा। दा फिसाया थांनो गोसो गैया। थांनो गोसो गैयैयाव जबरदस्ति थंहरनाय हिसाबै थांबाय फिसाया। दा फिसाया थांलाय फैलाय जायो, थांनो ओंखारो फैफिनो, थांनो ओंखारो फैफिनो। दा जबरदस्ति थांनायावनो दा फिसानि महर मोखां गैला। दिनैसिम 10 बोसोर जाबाय फिसाया। बिमानि महर मोखां नुफैला। फिसा दं होननानै फिसानि मोखां नुफैयाखिसै। दा बबे जायगायाव दङ बे फिसाया? फिसाखौ हांख्रायनानै फैफिनोबा मोजांमोन बे फिसाया। बिमाखौ हांख्रायनानै फैबाय बायोबा गावनि हा बायनाय दङ फिसाया। मावनानै जानो होननानै हा बायदों। आं बे हाखौ फिसा सफैफिनगोन साननानै आं फानाखै, दङैनो दं बे फिसानि हाया। दा मालायबा ओरैनो मालायनि खम समनि आं मावहोयो दांहोयो। बे हानि माइखौ आं एसे एनै लाबोनानै जाफैयो। फिसाया सफैबायोबा फिसाया बिराद मोजांमोन, आं गोसोआ सान्थि जागौमोन। आं फिसानि महर मोखां नुबाय बायोबा बबावबा संसार जानानै दंबाबो फैबाय बायबाबो जागौ फिसाया। गावनि हायाव जानो, मावनानै जानो होननानै फैफिनबायोबा बिराद फिसाया धन्यबाद जाथगौ फिसाखौ मोखां नुबाय बायोबा। सोरबाफोर नुबाय बायोबा आंनि फिसाखौ एसे खौरां हर फिसाखौ। फिसाया सफैफिनथों। बबेबा खनाफ्राव थाखोमाबायदोंबा दंबाय बायोबा फिसाखौ एसे फैनो गोसो खालायहर। आइमोन आफामोनहा नुबाय बायहरोबा फिसानि गोसोखौ एसे मोजां खालायहरबा थंहरफिनबा मोजां जागौ। बबे खनायाव दङ फिसाया? फिसानि
गोसो एसे सोलायनानै फैयोबा मोजां जागौ फिसाखौ बिसि फिसाया हनै बै हरिगाव मा होनोमोनलाय दा बुंनाया बहाय हरिगाव औ बहाय मावनानै जालाबायदोंनो मालायनाव फिसाया क्लास 9आव मोनबाय होनदों फिसाजोआ दा बिनानावा खोन्थाहरदों जाहैबाय हाबा जायाखै मालायनाव मावनानै जालाबायो होननानै हौवानो गारलाय लालायनोहाय सानै साथामसै गारलाय लालाय खालायोनो हौवाखौनो सानै साथाम जाबाय होनबाय ओमफ्राय बिसौखौ नुबाय आयंआ गैया उन्दैयाव थांनायनिफ्राय नुवाखै नों मा सानो नायनो लुगैना लुगैया फैबाथ' फिसौखौ आङो नायगौ फिसौआ फैबायबा हनै दाख्लै बै बांदा खोन्थाबाय बैयाव हाथिखथाव फैदों होननानै दाख्लै खोन्थाबायदोंमोन फिसौआ फैयोबाथ' बजबना लानो दा बिमायाथ' गारनाय नङा बियो बिमायाथ' फैफाथारगोन फिसाखौ फैफाबायोबा फैबालाय आंजोंनो आं माबागोन फिसौखौ आंजोंनो आं नायगौमोन फिसौखौ फैबायबायबा बिफानि हा दङमोन बिफानि हायाव सानसे समाव बियाबारि जायोबा बिफानि हायाव मोनजाबायगौमोन फिसौआ गैया फनबो हरा जेबो हरा जेबो खबरानो गैया फैनो होननानै गारियाव गाखोबाय आं गारियाव गाखोबाय होनना खोन्थाबाय आंहाबो बावनानै नाम्बारखौ गारफ्लांबाय सोरनि नाम्बार जाखोनो होननानै फन हरनाय नाम्बारखौ दा बिनिफ्राय गैया तामिलनाडुआवबो आं फट'बो हरखांबाय खिजानि बबावबा दङ खोमा साननानै फट'बो हरदां आंनि नाम्बारबो हरदों गैया दाख्लै सासे मानसि फैनायावबो रायथिहरबाय आङो दंबायबायो खोमा फिसाया होननानै तामिलनाडुनि मानसि फैनायाव दङना गैया